नै जोंहा फैलायबाय नै बिफाजों फिसालाजों फैलायबाय जोंहा नै हाय होनहरदो दे हेल' होनहरदो दे हेल' होनहरदो गाइसमोन हेल' होनहरदो फैलायबाय नै फैलायबाय जालायबाय हेल' होनदो दे गुड मर्निं बयखौबो गुड मर्निं हेल' लोंदों मा थुब्र' हरखायो लागायगोन आं सोलोंलाय न बोरै जानो बिदिसो जादों हरै जाबाय सागोलैसै लागायजागोन नों गोलैबा लोंलाय Halo. Halo guysmen, dengan aja nih saling lebai, nah. Sungkri ini sah Lwgwpwr sungkri ini, sungkri mokla begot, biदिनो माबा थाबाय किसपार थाबाय, मिक्स खालामनानै लासा जाबाय आरोखि। गुजुनाय बायदिसिना खारो ना जा गुजुनाय बायदिसिना खारो हेल' बिना दुंग्राया नै हेल' साला दुंग्रासो नै हेल' हेल' बाबा मामि हेल' ना लाइक हरदो दे कमेन्ट हरदो दे Semananya karma एकदमबारे स्रां मोनजोबो आरोखि ना दुनाय सिमोना आरोखि सागोना जानांगौ हामा मानो हामा जानांगौ हामा जालांबा हरलों बावसां नै नोंला
Numano. Ra đây, vậy lưng thằng mày. Này bị chứng gila simen sih ha, lah kayu bayang. Tu naik karena ini gila simen bijing. Nih kalau ini sana. Thằng bay, thằng hai lưng thằng bay. Hello, Lwgwpwr. Cái gì đó. Hello. Rồi, Dương Hoàn ơi. Đi tha Dương Dương, tôn tam chơi. Dalima simin Dương, agua simin Dương. Pastala building, kunci dalai kenai bedi. Rồi ăn nâng nghe sơn khơ. Ayah, khare tu lah kena. Hút. Iya, muốn giờ nóng bra. Iya. Karena sanlapı, karena sanlapı. Saya mata saya. Kau boleh lele kan? Deh. Iya, zori, iya. Happy New Year, pilai go. Jadu, lendu, ciku hasuku. Iya, jadu, lendu, ciku hasuku. Nah, iya, Happy New Year, dan besar nih. Pika, musana lendu jadu sudah. Kau không lo bui mà lo ăn dạ, điên mà bui mà qua xe điên mà đừng là siêu cậu. Iya, là gầu lết rồi. Happy New Year. Tiếp ra đi. Ma isi sumaina, ma sumaina kapal nini gustialai, nini kapalalai, bisi sumaina nini oralai. Obi jahani neng, obi sikani neng, obi kami neng, zuli sikalaya. Đi. Đồ sang màu chơi. Đi. Đi vào cái tầng phòng đi. Đi. Đi pin New Year này bạn na. Được đi. Và cái này rau rồi. Này sao là. Happy New Year. Gedang besar ni. Happy New Year. Hey, gedang besar ni. Happy New Year. Dani singra सिख्लाफोरालाय साख्रि आवलाजोंसो खारफानोसै कन्ट्रेक्टर आवलाफोरजोंसो खारफानोसै दानि सिख्लाफोरा दानि सिख्लाफ्रा साख्रि आवलानोबा हरनाङो खिथुआवलाय जानोसै बेलाय मेथाइसो ना ओइ आगि नायनो समायना नों बबे जाहानि नों बबे गामिनि नों फैदोलै जोंनि गामियाव मेथाइयाबो बिराद गोजाथार नङा आइया रायजो राजाफोर गाज्रि दामोन मेथाइ खननायखौ जाबाबो मिथिबाय जानला मोनलासो खननाया ओरैनो फानि भिडिअ फानि सं आरोखि इन्टारेस्ट फिसालाखौ मारै बुरखायनो हागोन मारै बुरखायनो हाया आरोखि ना दे आं दाखालै थांबोला बबेहाय थांदोंमोन
बबेहाय थांदोंमोन नोंसोर मिथिगौ आंसो मा जादों आं दाखालि थांबोला आं दाखालि थांदोंमोन आइ जाबाय हैया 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 हैप्पी निउ इयार हैया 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 हैप्पी निउ इयार फाग्ला फाग्लासो जाबोगासिनो बोथोर संसारा हैया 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 बे जुगावलाय अबाव बेयाव ए बिदिसो हैया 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 जरे जरे बोलो हो हैया हैया जरे जरे बोलो हो बबे गामिनिलै आजुलि सिख्ला नों थांलाय फैलाय जादों मा गामिनिनो बबे सहरनिनो बबे गाहाय थाङामोन नोङो जोंनो एसे फोरमायलां बबे गामिनिनो थांलाय फैलायखौसो बारासो नुलायलांबाय ना सोरनावबा खारसन फैदोंमोन नामा या जानबा आसु ओंखारबाय नामा आसु ओंखारबाय आसु ओंखारबाय नामा ले थांदियो मोनदों ओइ आवदावला मोननि थां दा मेरला थांलाय फैलाय बे थांलां आवदावला ओरै थांदो थुब बास फैदो जेबो नङा डाइरेक्ट गाखोहैदो आं देरासिनो दे बोखो दिस ए पेन गोजौ बोखो दे लागायनोसैलाय मेथाइ खनसेलाय दे देब्रा जोबाखै दंबावो दे ओइ गुस्थि जारौ ना हाबनाय गुस्थि जारौ खहानि नों सिखोला बबे गामिनि देलाय मांग्रि नोङो नों देलाय मांग्रि नोङो नों आइया मानलायबाय फिसा मानोब्रा जोबोद आं दाखालि क'क्राझाराव थांबोला बहा जादों नोंसोर बहा नुदों नोंसोर मा गामिनिनो बहा गामिनिनो जारौ रौ सिखोला नोङो मा जादों नोङो मा लोंदों नोङो बबेहा बादोंखौसो नुहुरदोंमोन आङो बेरायफानायसो सिख्लाजों फुदुंलायनायसो नुहुरगारबाय आं गोसो थोनाय हिनजावा गैलालै बबेहाय बारि स्ट'रिनावसो हाबनानै सानैजों फुदुंलायनायसो जालांथारबाय नै आंनो नांला बे हिनजावखौ नै gila जाम्बा गान खनलाबायोब्रा ना गैला जिबनाम रायजो राजाफोर ना नोंथांमोना जास्ट फानि सं खनलाबायनाय मेथाइ गाज्रि मोनसै नोंथांमोन आबौमोन आदैमोन आबौमोन सोरबाफोर जोंनि भिडिअखौ नायदोंबा सोरबा जोंनि लाइभखौ नायदोंब्ला अननानै प्लिज गाज्रि दे ओरैनो फिसालानि थाखाय ओरैनो फानि जास्ट माजों समायनो हाया मानो समायनो हागोन बेखौ एसे इन्टारेस्ट सं फानि खनलाबायबाय आरोखि ना
फिसाखौ लानानै आरोखि सानैजों ओइ मा लायखो नोंहालाय ए खारदोलाय खारदो जाबाय नै लंपेन्टासो बहायबा नों बहायबा थांदों नामा दे बेखौ खुनसै दे बेखौ खुनसै इसको ना चेंज करना पड़ता है ना ये इसको ढूंढना पड़ेगा इसको क्या है क्या ये क्या बोल रहा है इसको क्या बोल रहा है क्या बोल रहा है खाते लगाना चाहिए इसको जैम होता है खाते लगा तो जैम आराम होता है नहीं खाते लगना चाहिए इसको बाबा को जाबाय एक मिनिट 16 मिनिट 30 सेकेन्ड जाबाय बा बैसागुआ बोथोरा सफैहां जालायबाय ना गुलुब बिखाया दोफो मावसोगार नालाय सिख्लाफोर गोसोखौ नुब्ला जानो थांदिनि मोसाहैदिनि नै जा फाग्ला बिसोर फैलै आगै दारागावआव पिकनिक जाहैनि नायसै gosong Dia sama sekali misalnya dia. Misalnya deh. Lari deh. Taskor. Misalnya. Misal. Gue istirahat bang nih. Gila, gue mak, tak lagi nih. Ini saya milik ikhtiar. Kai. Kau nih kau. Musuh kau. Inggrisnya kau. Momo mani musuh. Nah. Musuh. This is a cow. Melek mani kayak. Musanay deh. Musanay. Musa berarti. Dikai deh. Hapur lagi, aku lihat heba urli cuma. Ayo. Urli. Sana macam bentak sama kan. Ini putih yang masih sana. Kaya. Iya. Ayo sana. No paisa no money. Nah. No paisa no money. Nah. Guaci. Orai, action.
시간이야? 응? 왜 좀 만나냐? I don't know. 콩이랑. I don't know. I don't know. I don't know. 엄마. ôi 나샤 분도 뭐 đã thấy được Stop na. This you stop na. mày đi nơi bị em sao không nhiều cái này tôi sẽ em dạy 야, 야, 야. 좋아. 깨끗하다 신어. 대박. 야, 야. 차이. 차는 거. 그시야. 야, 고라이. 다멘. 고라이 따빛. 고라이 따빛. 오, 그래 배시. 말지 đúng rồi mami phải hai mươi ngày đi. Ai ra 말지 빼고 그래 오늘. 말지 빼. 말지 빼네. 말지 빼냐. 말지 빼. 킹이야. Lwgwpwr just pani song을 곤라바이딩을 자 사람 타가 오론 하야 살야 좋다 오론 하야네 아마 가는 고만들 고만 어때 옷 하나 에이 신들 나가 신들 에이 에이 야 고고 유고 Ang kuminan kuya na ora Lwgwpwr malay. Kuminan beriman sino kuya ke malay. Kuminan hapya. Kuminan hapya na luan. Kuminan kuya malay.